खैलाजुलि बावहाय खौसेथि बर' सुबुं आफादनि 10थि बोसोरसालि जथुम्मा बे जथुम्मानि दिनै नैथि सान हाबाफारि बायदियै दिनैहाय फुंनि बे बुब्लियाव जोङो जोंनि खौसेथि बर' सुबुं आफादनि गोथार फिरब्लाखौ बेरहोनाय बे हाबाफारियाव बाहागो लाफैनो हानाय आंनि बे खौसेथि बर' सुबुं आफादनि मानगोनां गाहाय नेहाथारि अनिल बसुमतारी बिथां, लोगो आफादगिरि गाम्बारि मुसाहारि नोंथां, रतन बसुमतारी नोंथां, अमिय कुमार बसुमतारी नोंथां, आरो आंनि बोसोनगिरि फारिया आदा बिपिन गयारि आरो रबीन्द्रनाथ ब्रह्म आरो आंनि केबिनेट कलिग्स नोंथांमोन आरो गुबुन गुबुन जिल्लानि आफादगिरि नेहाथारि आरो मावथि लोगो नोंथांमोन, बावहायनो नुजाफैनो हानाय दुलाराय बर' गुदि फरायसालिनि मानगोनां आफादगिरि बिथां सबिन सरगियारि आरो दिनैनि बे गोथार हाबाफारियाव बाहागो लाफैनो हानाय जोंनि बे ओनसोलनि मानगोनां रायजो राजा नोंथांमोन, खौरांगिरि नोंथांमोन, मार्चपास्टनि मानगोनां फंबाय बिनानावमोन, साफ्रोमनोबो फुंबिलिनि गोथार हामलायनायजों लोगोसे नोंथांमोननो गिबि 2020 मायथाइनि बिग्रायारि साबायखरजों अननाय मोजां मोननाय सिबिनायखौ आङो बावहरग्रोनाय जाहैबाय। आङो दायनिसेल' बाथ्रा बुंनो सिगांदों बे गोथार हाबाफारिनि सायावहाय जे खौसेथि बर' सुबुं आफादा माब्ला जोनोम जाखो, मानो जोनोम जाखो बेखौ आं गोलावै बेखेवना बुंनाय नङा। मानोना जों मोनथिगौ दुलाराय बर' फरायसा आफादनि थांनाय बोथोरावहाय 1980 मायथाइनि 2 मार्चनिफ्राय आलादा बड'लेण्ड रायजो सोरजिनायनि जाय थांखिजों बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मआ सन्तसनिफ्राय सदियासिम आलादा बड'लेण्ड सोरजिनायनि थांखिजों लोगोसेनो बुरलुंबुथुर दैमानि खोलाहा सेरफाङाव नीलाचल अट'नमास डिस्ट्रिक्ट काउन्सिल सोरजिनाय, कार्बि आंलंनि बर'फोरखौ हादोरारि ट्राइबेल गनायथि मोनहोनायनि जे मोनथाम राजखान्थि दाबिखौ लानानै सोमावसारदोंमोन, बे सोमावसारनायनि जाफुंनाया दाबो मोगथां जानानै फैजोबाखै। ओंखायनो दुलाराय बर' फरायसा आफादनि जि आद्रा थानाय बा जोङो दिनैबो जुजिलायगासिनो दङ मावफुंजोबनो हायै, बे मावफुंजोबनो हायै आद्रा थानाय जोंनि थांखि मिजिंखौ सुफुंनांगौआव, जाफुंहोनांगौआव जोंहाबो बिबाना दाबो जोबाखै, जोबनायबो नङा। मावनांगौ हाबाया दाबो जोंनि सायाव सोनारनानै दङ बा जों बिनि थाखाय बयबो प्रमाइजिं स्पिरिटजों जोङो हाबा मावलांबाय थानांगोन, थांखिया जेब्लासिम जाफुङा। दा दुलाराय बर' फरायसा आफादनि सोमावसारनायनि गेजेरजों बर'फ्रा गिबि खेब मोनसे गोरोबथा खालामदोंमोन 1993 मायथाइनि 20 फेब्रुवारियाव BSC गोरोबथा। बेनि उनावहाय BSC गोरोबथाजों बर'फोरनि मिजिं बा थांखि बा जों मावनो लानाय बर' हारिखौ बुहुमाव मोनसे गेरेमसा हारि दानायनि जि मोन्थोर बा बर' हारिखौ बुहुमाव मोनसे गेरेमसा हारि दाहैनांगौनि हाबा मावनाय बा प्लेनिंआ जाफुंनाय नङा होननानै BSC एकर्डखौ जोङो नासयफिननानै हाथियार जांख्रिनायनि गेजेरजों मोनसे समाव बड'लेण्ड लिबारेसन टाइगार, आसाम गभर्नमेन्ट आरो भारत सरकारनि गेजेराव 2003 मायथाइनि 10 फेब्रुवारियाव आरोबाव नैथि खेबनि एकर्ड जायो, गोरोबथा जायो। बेखौनो जोङो BTC एकर्ड होननानै मोनथिनो मोननाय जायो। बे BTC एकर्डखौबो जों नुबाय क'क्राझार जिल्ला, चिरां जिल्ला, बाक्सा आरो उदालगुरि बे मोनब्रै जिल्लाखौ सरजाबनानै BTCखौ भारत संबिजितखौ एमेन्डमेन्ट खालामनानैहाय 10थि फारियाव BTCखौ बर'फोरनो होनाय जायो। जों नुनो मोनबाय BTC एकर्डनि उनावबो जोंनि जि थिखानाय थांखि थावनिमोन सन्तसनिफ्राय सदियासिम रायजो मोननांगौनि सोमावसारनाय खोलानि बर'फोरनि थाखाय नीलाचल अट'नमास
डिस्ट्रिक्ट काउन्सिल सोरजिनाय आरो कार्बि आंलंनि बर'फोरखौ हाजारि ट्राइबेल गनायथि मोनहोनाय बेफोर थालांजोब्बाय। दा ओंखायनो जोंनि नोजोराव बिटिसि गोरोबथा जाखांनायनि उनावबो बिटिसिनि बायहेरायाव आसामावहाय 10 लाखनिबो गोबांसिन बर' फिसाफ्रा गोबां जायगायाव जेबो राजखान्थियारि निरापत्ता रैखाथि गैयालासेनो राव हारिमु थुनलाइ धोरोम आसारखान्थि गासिबो बिथिङाव जोङो उन जानानै थानो गोनां जाहैबाय। दा बेखौ नोजोर खालामनानै जोङो जोंनि गेजेराव माखासे दैदेनगिरिफोरनि गेजेराव सावरायनाय जाबाय थाबोदोंमोन जे जों मा खालामबावगोन। बिटिसि बायहेरायावथ' गोबां बर' सुबुंफोर थाबावबाय, गोबां जिल्लायाव दिनैहाय जोंनि खौसेथि बर' सुबुं आफादाव गं 21 जिल्लाया आसामाव दाफुंजाबाय आरो गं 21 जिल्लानि सिङाव गोबां बर' फिसाफोर दङ। बे गं 21 जिल्लानि सिङाव थानाय 10 लाखनिबो गोबांसिन बर'फोरनि रांखान्थि, समाजखान्थि, राजखान्थि, सोलोंथाइ, राव हारिमु बेखौ जोङो हमथाना लाखिनांगौ बा जौगाहोनांगौआव ओरैनो जिरायना थानाय बे सम नङा। ओंखायनो जोंनि गेजेराव जोङो सावरायनायनि गेजेरजों आद्रा मावनो थानाय हाबाफारिखौ जाफुंहोनांगौनि थाखाय थांनाय 2012 मायथाइ 17 आरो 18 जुलाइ खालाराव धेमाजि जिल्लानि सानजारि नोगोर सिमेन्साफुरियाव खौसेथि बर' सुबुं आफादखौ आसामनि बै समावहाय जोङो गासै गं 13 जिल्लाया लोगो लानानै दाफुंजेननाय जायो। बेनि उननिफ्रायनो जोङो हाबा मावबोबाय थाबाय। माखासे जोंनि दाबि दावाखौ जोङो रैखा खालामनानै जोंनि सोमावसारनाय बा जोंनि हाबाफारिखौ सरकारजों जोङो थाफानानै नारसिनबोबाय थाबाय आरो जों हाबा मावबोबाय थाबाय। दा खौसेथि बर' सुबुं आफादा मोनगु दाबिखौ बिथा खालामनानै बा लानानै जोंनि सोमावसारनायखौ बा जोंनि मावनो लानाय हाबाफारिखौ जों मावगासिनो दङ। दा जाफुंनाया मोगथां जानो थाङो आरो स्लट फावसायफिनो, मोगथां जानो थाङो आरो स्लट फावसायफिनो, बे जाबाय थादों। दाबो मोनसे मोजां रादाबा जों खोनानो मोनबाय थादों बा जोंजों रायलायनायाव आसामनि जाय खुंगिरिफोर गिबि मन्दिरनिफ्राय हमनानै डक्टर हिमन्त बिश्व शर्मा, जोंनि हाग्रामा महिलारि सार, मानगोनां बिटिसि चिफ, रायजोसभानि एमपि बिश्वजित दैमारि, सनमान ब्रह्म बिथांमोनजों जोङो जेब्लाबो साखाथियाव थाफानानै जोंनि बर' कालचार थमास काउन्सिल सोरजिनायनि जि मोनसे जेंना दा बेखौ सुस्रांनांगौनि थाखाय जों सावरायबोबाय थादों। बा सावरायबोनायनि फिथाइ महरै जोङो मोननोबो थांगासिनो दङ। बेयो जोंनि थाखाय गोजोनथाव। नाथाय जों बेखौ रोखा बुंनो हाया जे गाबोननो जाथारगोन होननानै दिन थारिख अक्ट'खौ जोङो बुंनो हाया। नाथाय जोङो बेखौ मिजिंथिनो हायो थाबैनो 2020 मायथाइयाव जोङो माबा मोनसे जाफुंसार फिथाइ मोनगोन। बेयो मोगथां जानानै फैनायाव जोङो गोजोननायखौ फोरमायनो हायो। दा आं बेखौनो बुंनो लुबैगोन जे जोंनि मावनो लानाय जाय मोनगु दाबिखौ बिथा खालामनानै जों खामानि मावनो ओंखारदों, बावहाय जोंनि मावथिफ्रा गोसो बायनो नाङा आरो मालाबाबो जोङो उन सानफिननाय बा जोङो फावसयनाय बा जेननायनि बाथ्रा फैया। जोङो थांखियाव सौहैनो थाखाय जोंनि गेजेराव मालाबा एखनबा डिफारेन्सेस फैनो हागौ। बेखौ जोङो जोंनि गेजेराव सावरायलायनायनि गेजेरजों जोङो स्रा खालामना लानांगौ आरो जोंनि मावनो लानाय जि थांखिनि थाखाय जोङो सिगांदों बेखौ जों मावफुंथारनांगोन। आं बेखौ दिनै नैबे गोथार फिरफिला बिरहोनाय बुब्लिनिफ्राय बेखौनो एसे बुंनो लुबैगोन जे दुलाराय बर' फरायसा आफादजों खौसेथि बर' सुबुं आफादजों जोंनि गेजेराव माबा मोनसे फाराग फैनो नागिरदों नामा। मानसिफोरनि मोनसे सोंनायाबो आङो बुंनायफोरखौबो बा निउस मिडियाफ्राव सम सम मानसिफोरनि बुंनायफोरखौ खोनाबोनायबो जाहैबाय। आं बुंगोन दुलाराय बर' फरायसा आफादनि जे आलादा बड'लेण्ड सोरजिनायनि दाबि, बे दाबिनि सायाव खौसेथि बर' सुबुं आफादहा जेबो बाजानाय गैया, हेंथा गैया आरो जोङो मालाबाबो हेंथाबो होनाय नङा, होबोआखैबो, इयुनावबो होनाय नङा। बाथ्रा बेल' जोंनि गेजेराव बुजिलायनायनि गोनांथि दङ, फोथायलायनायनि गोनांथि दङ।
जे दुलाराय बर' फरायसा आफादा जाय दाबिखौ लानानै सोमावसारबाय थादों बे दाबिनि फारसे जोंहाबो जोंनि मददथि बेयो दङ। मानोना साफ्रोमबो बर' फिसाया आलादा बड'लेण्ड नागिरनायाव बाहागो लाबोदोंमोन, दिनैबो लुबैयो, हास्थायो। नाथाय प्रेक्टिकेल बाथ्राफोरखौ जोङो दिनै साननांगोन, मोनथिनांगोन, बुजिनांगोन। प्रेक्टिकेल बाथ्राया बेनो जे जोंनि थिखानाय आलादा बड'लेण्डनि सिमाया संकसनिफ्राय सदियासिम जानो हागौ। नाथाय बेखौ मोनफुंथारनांगौआव जोंहा गोबां साननो गोनां थाबाय आरो रोखा जानांगौ थाबाय। गोबां बाथ्राफोरखौनो जोङो मोनथियो, नाथाय जोङो गनायलायनो थियारि नङा। इम'सननि सेन्टिमेन्टजों जोङो सोमावसारनायाव बाहागो लायो आरो बेखौ इम'सनखौ बांद्राय प्रायरिटि होनानै खामानि मावनायाव सम सम जों सौग्रावलायनो नागिरो। नाथाय सैथोखौ जों गनायनांगोन। सैथोआ बेनोथार, जोङो दिनै बिटिसिनि बायहेरायाव जि बर' कालचारेल थमास काउन्सिल दानायनि थाखाय सोमावसारदों बा हाबा मावदों बा जों मोननो थांदों, बेयो नैबेहायनो जों रोखा जानाया मोजां जे जोङो जाय ओनसोलफोरखौ लानानै बर' कालचारेल थमास काउन्सिल नागिरदों बा दाबिदों, बे ओनसोलफ्राव बर' हारिनि बा बर' सुबुं अनजिमा रायजो जानायफ्रा खोब नङा। गोबां जिल्लायावनो जोङो सेक्रेटार ट्राय गावस्रानानै दङ। दा बेबायदियावहाय जोंनि आलादा बड'लेण्ड मोननांगौआव गिबियावनो सुबुं अनजिमानि बाथ्रा फैयो, बेनि उनावहाय रेभिनिउ भिलेजनि बाथ्रा फैयो आरो फरेस्ट एरिया, जाय फरेस्ट एरियाखौ लानानै जेंना जाबाय थायो। फरेस्ट एरिया थायोबा बेखौ सरकारा दानख'नो नाजायो आरो जोंनाव मोनसे क्राइटेरियाबो सोनानै होबावो सरकारा, बे जाहैबाय जोंनि रायजो जानाय गामिफोर, रेभिनिउ गामि बा फरेस्ट गामिबो जानांगौबा जोंनि ट्राइबेल मानसिफोर थानाय गामि, बेयो 50% एन्ड एबाभ आरो मोनसेया लेस देन 50%, बेबायदि क्राइटेरिया सोनानै गामि सोसननाय दानख'नायनि मोनसे सरकारा निति बानायनानै होदों। दा 50% एन्ड एबाभ ट्राइबेल मानसि थानाय गामिफ्रा बहा दङ, बबे रेभिनिउ भिलेजाव दङ आरो 50%नि गाहायाव लेस देन 50% थानाय ट्राइबेल गामिफ्रा बबे बेखौ आइडेन्टिफाइ खालामहोयो। बेनि उनावहाय रेभिनिउ भिलेज नंगौ नङा, बे फरेस्ट भिलेज नामा, बेफोरखौ दाजाब-दानख' खालामनानै नायनानै रायजो आलादा रायजो सोरजिनायनि जि मोनसे एरिया एक्सटेनसननि बाथ्राफोर फैयो, बेफोरो सरकारनि जे निति, बे नितिनि गेजेरजों बेखौ थि खालामनानै होनाय जायो। दा बेफोरखौ बिजिरनानै नायोब्ला जों नुबाय मा, जोंनि रायजो जानाय गोबांसिन जायगायानो हाग्रा ओनसोल फरेस्ट एरियायाव गोग्लैयो, जायनि जाहोनाव गभर्नमेन्टआ बेखौ दहाय होनानै, फरेस्ट एरियानि दहाय होनानै दानख'नो नाजाबाय थाबोदों। दा बेनि गेजेराव जोङो रायजो दाबिदोंसो, संकसनिफ्राय सदियासिम बड'लेण्ड नागिरदोंसो, नाथाय मोनसे गोनांथार खामानिखौ जोंनि गेजेराव मावनो रोङाखै, हायाखै जोङो। बर' एसे हम जों दिनै खौसेथि गैया, बर'फ्रा दिनै डिभाइडेड, गोबां फाराग दङ जोंनि गेजेराव। बे फारागफोरखौनो जोङो दिनै फोजोबस्रांलायनो हायाखै, जायनि जाहोनाव खाबु फैदोंबाबो बे खाबुखौ जोङो लानायाव फेलें जानांदों। खाबुआ मा फैदों? दिनैहाय एनडिपि प्रग्रेसिभ दुलाराय बर' फरायसा आफाद आलादा बड'लेण्डनि इस्युखौ लानानै सरकारजों माबा मोनसे एचिभमेन्ट मोननो थांनायाव सावरायगासिनो दङ। सावरायहैनो बिथांमोना दा दिल्लीयाव दंहैयो। सावरायनाया मा मोनसे आवगायगोन बुंनो हाया रोखा, खिन्थु सावरायनो थांदों। दिनैहाय भारत सरकारा बुंदों, भारत सरकारनिफ्राय बेखौ बुंदों जे जोङो रेडि जानानै दङ, नाथाय नोंथांमोनहा ज' जानानै फै। जों रेडि जानानै दङ, नोंथांमोनहा ज' जानानै फै। भारत सरकारा बे बाथ्राखौ बुंनाय लोगो लोगो जोङो बेखौ रोखा जायो जे जोंनि गेजेराव डिफारेन्सेसफोरखौहाय, फारागफोरखौ गिबियाव जोङो सर्ट आउट खालामना लानांगौ, माने स्र' खालामना लानांगौ, सुस्रांलायना लानांगौ, फाराग गैयै जानांगौ, जों ज' जानानै थांनांगौ। दा बेनि थाखाय जों खामानि मावगासिनो दङ। खौसेथि बर' सुबुं आफादाबो जों एपिल खालामगासिनो दङ, खावलायगासिनो दङ, हांख्रायगासिनो दङ जे बर'फ्रा ज' जानांसिगौ। ज' जानानै जोंनि जि मोनसे दाबि दावा, भारत संबिजितनि जि संबिजिरारि सुबुं मोनथाय,
बेखौ जों मोननो हासिल खालामनो थाखाय जि खाबु फैदों बे खाबुखौ जों लानांसिगौ नाथाय जों दाबो हाख'वाखै नाजागासिनो दं दा आं बेखौ बारा गोलाव बुंनो लुबैयाखिसै जोङो ओरैबाबो दा डेलिगेट जा दंबावखायो बहायबो जों रायज्लायबावगोन आं बेखौनो बुंनो लुबैगोन रायजो मोननाया दिनैनि समावहाय बर'फ्रा इउनिटि गैयिनि थाखाय ज' जायैनि थाखाय जोङो उन जानांगासिनो दङ समा बाबेनलांगासिनो दङ जोङो नाथाय हासिल खालामनो हायाखै आरो फारसेथिं असमिया हारि बा जायफ्रा दिनै आसामखौ बेंदों खुंदों आसामनि गोबां पलिटिशियान्स ब्युरोक्रेट्स आरो इन्टेलेक्चुवेलफ्रा बा गुबुन गुबुन असमिया बा हारसाफोरनि जि मोनसे माहारियारि आफादफोर माब्लाबाबो बर' हारिनि गोजौआव जौगानाय बा गोजौआव थांनाय दावगानायखौ बिथांमोनहा लुबैया आरो जोंखौ जेब्लानो सम मोनो अब्लानो जोंखौ नाख्रेबनानै सुनानै गादबनानै जानो बा जोंखौ फोजोबस्रांनो नागिरनाय बे सोलिबोगासिनो दङ बे दिनैनि गोदान बाथ्रा नङा गोदोनिफ्रायनो बे जाबोबाय थादों दिनैबो जागासिनो दङ इयुनावबो जायैनि बाथ्रा गैया जेब्ला जोङो बर' एस ए हल खौसेथि जानो हाया बर'नि गेजेराव दिनैहाय अलखद बुब्लि खौसेथिनि आंखाल जोंनि गेजेराव ओंखायनो खौसेथिनि थाखाय जों बाथ्राल' बुङालासिनो खौसेथिया बोरै जानो हायो बेनि थाखाय जोंहाबो सम जाबाय हाबा मावनायनि ओंखायनो बाथ्राफोरखौ जों बुजिलायनांगोन मा सानदों मा मावनो नागिरदों बबे आफादा मा आइडियाखौ लानानै बबे सानस्रिखौ लानानै बोरैहाय आवगायलांनो बर' जाथिखौ बोरैहाय गायसननो नागिरदों फोथांनो नागिरदों बा हाबा मावनो बेनि सायाव बयबो बिजिरनानै नायनांगोन आरो बिजिरनानै सैथो बाथ्राखौ जोङो मोनबायब्ला बेखौ जों गनायनांगौ गनायनांगौ आंनि खावलायनाय बेवहाय क्रेडिबिलिटि लालायनाय बाथ्रा फैनो नाङा माबा मोनसे गोमाजालां गिनायनि बाथ्रा फैनो नाङा बर' हारि हिसाबै जोंनि बर' हारिनि जि मोनसे जौगाखांनाय बा जों मावनो लानाय बेखौ जोङो जोंनि जि मोनसे हारिनि बर' हारिनि जे जोंनि साननो मावनो लानाय मास्टारेस गायसननो जि थांखिजों जोङो खामानि मावलायलायदों बिनि फाउन्डेसनखौ जोङो गोख्रों खालामनो हायाब्ला उनावबो जोङो बिदिनो जेंना जेथोजों मोगा मोगि जानांबाय थाहैनांगोन दा बे रोखा राय बर' फरायसा आफादनि आलादा हादोर बड'लेण्ड रायजो नागिरनाय बे सोमावसारनाय बेयो जाबाय थागोन जेब्लासिम मोनफुं गैया बावहाय खौसेथि बर' सुबुं आफादा हेंथा गैया जोङो बबेसिम सिमाखौ नारनो हायो नारनायावबो जोङो मददसो होनायाव दङ खिन्थु सिमाखौ बोरै नारगोन बेसेबांसिम नारनो हागोन बेखौ जों बुंनो हाया खाबुआ दङमोन ज' जायोब्ला खाबुआ दङमोन ज' जायोब्ला खौसे जायोब्ला नाथाय जों दाबो खौसे जानो हायाखै जायनि जाहोनाव खाबुआ फैदोंबाबो बे खाबुखौ मोननायनिफ्राय जोङो दाबो हासिल खालामनायाव जाफुंसार जानो हायाखै दा जायखिया इसुनि बाथ्राखौ आं बेखिनिखौ बुंबाय दा आङो दिनैनि बे फिरफिला बेरहोनाय आरो जोंनि फिरफिलानि गोथौथि ओंथि आरो एसे बिनि सायाव बुंनानै आं फोजोबनो सानबाय जे खौसेथि बर' सुबुं आफादा जोनोमनिफ्राय दिनैसिम जाय हाबाफोरखौ मावगोन इयुनावबो मावलांगोन बावहाय जोङो माखासे चेलेन्जिं खामानिफोरखौ जोङो मोगा मोगि जानांखागोन जेंना जेथोजों जोङो मोगा मोगि जानांखागोन दा जोंनि फिरफिलाजों लोगोसे जोंनि सानस्रि जोंनि जि मथ' इउनिटि पिस प्रसपेरिटि एन्ड सार्भाइभेल बिनि सायाव आं एसे बुंनो लुबैबाय खौसेथि बर' सुबुं आफादनि मोन्थोरानो बे जे जोङो जोंनि गेजेराव बर'फोरनि गेजेराव गोबां आफाद दङ थागोनबो गावबागाव आफादहा गावबागाव सानस्रि थायो जोंनाबो बिदिनो सानस्रि दङ मोन्थोर दङ जाय मोन्थोरखौ जोङो जोंनि खौसेथि बर' सुबुं आफादनि साफ्रोमबो मावथि दैदेनगिरि बा जोंनि रायजो राजा आइ आफा बिदा फंबाय बयबो मोनथिनो गोनां जोङो जोंनि गेजेराव जेरैखि जाया गिबियावनो जोङो खौसेथि जानो हानांगोन दिनैनि बे अलखद बुब्लियाव जेरैखि जाया खौसेथि जानो हाथारनांगोन मानोना जों मोनथिगौ इंराजियाव बाथ्रा बुंदों इउनाइटेड वी स्टेन्ड डिवाइडेड वी फल नंखायबो नङा खौसेब्ला जों गसंथागोन गावस्राब्ला जों गोग्लैसोगोन ओंखायनो
बर'नि गेजेराव जेरैखिजाया गिबियाव जोङो खौसेथि जानो हानांगोन खौसेथि जानानै जोङो गोजोन थासारि लाबोनो हानांगोन पिस गोजोन थासारिखौ लाबोनो हानांगोन खौसेथिनि गेजेरजों गोजोन थासारि लाबोनानै जोङो दावगाथायनि जौगाखांनायनि हाबा मावनांगोन बर'फोरनि गेजेराव खौसेथिनि गेजेरजों गोजोन थासारि लाबोनानै जौगाथायनि हाबा मावनो हायोब्लासो बर' हारिया बुहुमाव थांनानै थानो हागोन बे फोथायनाय बे सानस्रिखौ लानानै जों हाबा मावबाय थादों दा फिरफिलाया जोङो मोनथाम गाबनि लादों गोमो गुफुर आरो सोमखोर गेजेराव आरो जोंनि सिम्बल दङ स्निसा सुबुङा आखाइजों आखाइ हमनानै आखाइयाव फिरफिला लानानै आरोबाव सिगां फारसे दावखोलांनायखौ खोन्थानाय जादों गोमोआथ' बेयो जों मोनथिगौ जोंनि हारिनिबो गाब मंगलीय फोलेरनि गाब जायो नाथाय बावहाय खौसेथि बर' सुबुं आफादा गोमो गाबनि गेजेरजों जों बेखौसो फोरमायदों जे जोंनि गेजेराव जों सेक्रिफाइस खालामनो हानांगोन सेक्रिफाइस जों जाय थांखिनि थाखाय जुजिदों जाय थांखिखौ बिथा खालामनानै जोङो हाबा मावदों खौसेथि बर' सुबुं आफादा बावहाय गावबागाव सार्थ नेहाथि खोथा मुलाम्फा मोननो हास्थायनाय बेफोरखौ जों धियान खालामनो हानांगोन नागारनो हानांगोन सेक्रिफाइस गोमो गाबा बेखौनो फोरमायदों बेनि उनावहाय गुफुरखौथ' मोनथिखायोआनो बे बुहुमावनो बयबो मोनथियो सैथोनि बे मोनसे सिम्बलिक नेरसोनथि प्रतीक बियो दा खौसेथि बर' सुबुं आफादा जायखिजाया थासारियावनो गोजोनखौ हास्थायो गोजोन थासारिनि गेजेरजों जोंनि समाजाव बर'फोरनि गेजेराव जोङो रादाब फोसावनो लुबैयो हाबा मावनो लुबैयो गोजोनखौ जोङो हास्थायो खौसेथि बर' सुबुं आफादा बेखौनो फोरमायदों आरो बेनि उनावहाय गाहायाव दङ सोमखोर बे सोमखोर गाबा जोंनि कारेज आरो टलारेन्स साहस आरो सहायनाय बे गुन गोहोखौ फोरमायदों जोंनि खौसेथि बर' सुबुं आफादनि साफ्रोमबो मावथि दैदेनगिरि बा रायजो राजा आइ आफा बयबो हारि हिसाबै थांनानै थानांगौ थांखिनि थाखाय जुजिनायाव जोङो सहायनाय आरो साहस बे गुना जोंनाव थाथारनांगोन जों माखासे जेंनाफोरजों थारैनो जोंनि जिउ लामायाव जुजिनायनि जिउ लामायाव थांखिनि थाखाय जेब्ला जों जुजियो जोङो गोबां जेंनाजों चेलेन्जिं माखासे प्रब्लेम्सफोरजोंहाय जों मोगा मोगि जानो हाथारनांगोन मोगा मोगि जानानै जोङो सिगांलांथारनांगोनबो आरो जाय चेलेन्जिं खामानिफोरखौ मावनो थांनायाव सोरनिबा सुबुंजों दान्थि खालामनांनाय आरो माखासे जोंनि गेजेरावहाय सोरनिबा गोखा गोखै गोदै बायदिसिना बाथ्रा फोसावनो मोननांनाय बे मुं सुजानाय सावै जानाय हयथ' बेफोरबो जानो हागौ दा बेफोराव जोङो गोसो बायालासेनो सहायनाय गोहो बा गुनखौ लानानै जों सिगांलांबाय थानो हानांगोन बेखौनो जोङो सोमखोर ग्रिन मोनसे कालार दङ गाब दङ बेजों फोरमायनाय जादों कारेज आरो टलारेन्सनि केपासिटि जोंनाव थानांगोन बिनि उनावहाय गेजेरनि गुफुर गाबाव स्निसा मानसिया आखायाव गुफुर फिरफिला लानानै जि मोनसे दावगालांनाय आखाइजों आखाइ हमनानै सिगांलांनाय खोन्थादों बेयो जाहैबाय खौसेथि बर' सुबुं आफादा गोजोनैनो जोङो सिगांलांबाय थानो लुबैयो जौगाखांनायनि हाबा मावनो लुबैयो बेखौनो फोरमायनाय जादों दा बे सावगारिया जोंनि फिरफिलानि सावगारिनि ओंथिया बेनो आं आरो बेखौ फोरमायनायजों लोगोसे आरो फोलावबावनो लुबैयाखिसै जायखिजाया जोंनि उननि हाबाफारि बा जोङो जि मोनसे थांखिखौ लानानै हाबा मावदों बेयो टुडे अर टुमर' जाफुंनायाव फैगोनबो जोङो खालि जोंनि गेजेराव ज' जानानै हाबा मावनायनि आंखालखौ थि खालामनानै लानांगौ आं सानो बर'फोरनि गेजेराव खौसेथिनि आंखालाबो हयथ' जोबहैनायनि लामायाव फैसिगोन फ्राय बर' फरायसा आफादजों रायलायबाय थानाय जादों खौसेथि बर' सुबुं आफादा एनडिपि प्रग्रेसनि मानसिफोरनि जि मोनसे दैदेनगिरिफोर दङ मानसि जोंनि मावथिफोर दङ बिथांमोनजोंबो जोङो जोंनि बाथ्राखौ फोरमायदों दा जोङो जोंनि गेजेराव डिफारेन्सखौ लाखिनो लुबैयाखै जोंनि गेजेराव माबा मोनसे गोरोन्थि सानलायनाय दंबा सावरायनायनि गेजेरजों बेखौ स्रा खालामनांगौ बेखौनो खौसेथि बर' सुबुं आफादा लुबैबाय थाबोदों आं बे हाबाखौ जों मावबोगासिनो दङ दा जोबथारनायाव आं बेखिनिखौ फोरमायबाय नोंथांमोन साफ्रोमनोबो
गोदान बोसोर 2020 मायथाइनि आरोबाव आङो हामलायनाय हरनायजों लोगोसे जोबथारनायाव बिग्रायजो साबायखरजों लोगोसे अननाय मोजां मोननाय आरो सिबिनायखौ हरबावनानै नोंथांमोन साफ्रोमनोबो आङो आंनि बिबुंथि जोबनायनि सिगां इसोरा जोङो बोर सारस्रिजों थांखि थावनियाव जों सौहैनो हाथों जोंनि साननाय मावनो लानाय बर' हारिखौ सिबिनो जों जि मोनसे थांखि लादों बे जाफुंसार जाथों बेफोरनि इसोराव आर'ज गाबनायजों लोगोसे आंनि उननि हाबाफारिखौ जों मावफुंनो हाथों बेखौनो मिजिंथिनानै एसेखिनिखौनो आं फोजोबबाय।